लोगोफोर जोंनो अडिशननि गोनांथि जादों अन्नानै सोरबा इन्टारेस्ट दङब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। नै आंहा दिनै आब'नि संनाय माबा मा होनो दाउजों सबाय जानो लुगैदों नामा सोरबा? आब' आं बिखा जाया दे। बिखा जाया? जा मोदोमदों दा। बिखा जाया आङो। इलायदों दा। जेबो नङा दे आं लागोन हाननानै। बै लगायनायखौ जायोना जाया? लगायनायखौ? मा लगायनाय? बिखा लगायनायखौ जायो दा? ए बिखाल'सो जाया दा? बे आमाय थुखुलखौ जायो। आमाय थुखुल दाउ खिथु जाबाय जाबाय जाथ'बाय। ओमफ्राय बेलाय मा? फैसा हरनाय दाउदै। ओमफ्राय बेलाय? मेवा बाथोन मन'पुरि बाथोन। बा ओमफ्राय बेलाय मा? रुटिसो। ए दे जादो नोंबोहाय। जा ज' जानोसै आब'जों आंजों। मेवा बाथोन मणिपुरि बाथोन सिटिला लाहा केमेरायाव लेब्रे-ब्रेसो जानाय नुयो। आगदा आखाइखौ लेब्रि जादों होनगोन सोरबा। गुदुं गुदुं नै उखुन्दै खुलायलायदों। मा बिलाय? मा मानसि जादों होनदों? टेस्टि हानि सबायजों दाउ बेदर आब'नि संनाय। गोथाव जाखायो। रुटि जाम्बा? आंना ओंखामानो बेस्ट मोनायाव। ओंखाम जाबाय थादो दिनैसो फुख्रेमहैदो रुटिखौसो जादों। जाबाय थानोसै एबार खाम। बेदरल' जाबाय थायो ओमफ्राय खाम जाया ओरैबायदि हामबाय। सारा आंखौ होनबाय दि मैया फैदो। बिमाया मादि जाखो? जाबाय दां एसे मोजां हामबाय दां। सारा आंखौ होनबाय नायनो बाबाय दे आं नोंखौ होनो। माने हामजोब्बायना एकदम चेन्ज जाबाय माथोआबो चेन्ज जाबाय जालायबाय। सप्तासेनो मोजां जागोन। आंलाय थाब माबाखायो फुंखायो। होमबा टेनसन थाबा माबायो हामसोयो। टेनसना बिराद गाज्रि खालामो मानसिखौ। टेनसन गैला एबार फ्रि जाबाय। टेनसनालाय माथो जाया गासैयाबो जायो। टेनसन खालामबाय थागोन गावहाय देहायासो लस जायो। गोथाव जादों। खाम जाबानो जायो रुटि जाना थागोन नोङो। खाम जागासिनो आं जिनिस सावदों। आंबो तामिलनाडु थाबा रुटि जायो गोरान। ओमफ्राय माबाफोरा ओंख्रिफोरा थाखायो। बोरमा बेदर अमा बेदर दाउ बेदर लकेल इसोरो होसोना लायोना गामियाव। मोनसेनो आंहा नाबो सिगां लकेल ना मोनो। लकेल ना डिउटिया 9टायावसो गयो। फैनानै माबा फैयो मोना फैयो ओमफ्राय लोगोफोरनो रावनोबो रिप्लाइबो होनो मोनला रायलायनोबो मोनला। डिउटिनिफ्राय फैबाथाय आइजोंल' रायलायबोखायो आं। आइखौ डाइरेक्ट कल खालामबाय। आइयाबो नेबाय थायो मालाय उन्दुनानै। गामियाव थाब उन्दुयोना। फैनाय टाइमाव आइजों रायलायबोबाय। मैगंफोरखौ संखाना गालांनांगौ नोङो। आंबो संखासो दोनो। र' गाबोननिफ्राय मैगं दोङो मैयानिया दहाय फुंनियाबो नङा। दहाय फुंनिया न'? गाबोन गुदुं खालामसै होनबालाय फुङाव। बावदोंसो आङो। गोजोन दं न'? जायाखैना
थागोन होनबालाय जानो हाया नै जानो हालासो ना मा जाखो दे रायलाय जा दै लोंना हो बे फानलुखौ सानो जाना हो खहाबो ना फानलु गोसाबा एसे जानो हायो सिप्स जाबा जि बुरजा सिप्स जाबोना होफैदों जायो बे जाबा ओंखाम उखैबायमोन 4टासोआव ओंखाम उखैसोबाय आंहा ओमफ्राय कास्टमारा बिथिं एसे बिजि जाबायना बिजि माने एसे बिजि जाथारनाङा चिप्सफोरखौ ना ओंखाम उखैनायावहा गेस जायो साहा लोंजों साहाजों लोंबाय दाना लासै जालाय नोङो गोथाव जायासै बेयो माहा गोथाव जायाखै सिरि सानलायदों एसेबां गोथाव जादों देखायनोसै आं रायजोफोरनो आं मादि जादों नै